गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, मोनसे समष्टिया गाव गावनि सम्पति नङा। दिनै सासेया गुबुन सासेखौ दाय हमलायनाय राजखान्थि खालामदों। समष्टि दाफामफिननाया बिसायख'थि आय'गनिसो खामानि। बे बिबुंथिखौ होदों मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। चिरांनि बिजनीआव दैबानानि थासारिखौ खौरां लाहैनाय समाव समष्टि दाफामफिननायनि सायाव बिसायख'थि आय'गनि ड्राफ्टनि सायाव बुंथिदों। बिथाङा बुंबावदों दि मोनसे राजखान्थि हान्जाया बेखौ गोसोबायदि खालामनो हाया। सरखार खुंनाय हान्जाब्लाबो जों बिसायख'थि आय'गनो गोसोखां बिलाइल'सो होनो हादों, नाथाय जों बेखौ थांखि लानो हाया। बेरेखा दोलोफोराबो गोसोखां बिलाइ गथायनो बांसिनानो खाबु मोनदों होननानै बुंथिबावो। जोंनि फारसेनिफ्राय गोबां बिथोन होदोंमोन बिसायख'थि आय'गखौ बिटिसि ओनसोलाव मोन 2 लकसभा समष्टि जानांगौ होननानै, नाथाय बेयो जोंनि साननाय बायदि जायासै होननानै बिथां उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिबावो। हादरनि गेजेराव फिन आरोबाव रेलगारिनि जाब्रथाय। थारैनो मा जागासिनो भारतारि रेलआव? थांनाय बावैसो सिगां उरिष्यानि गिख्रंथाव रेल जाथाय आरो आसामाव नुजाथिनायनि उनावबो मैया सोनाब बंगआव जाबावदों रेलगारिनि सौग्रावलायनाय जाथाय। बे खेबाव रेलगारिनि गिख्रंथाव जाथाया जादों गंनै मालगारिनि गेजेराव सौग्रावलायनायाव। सोनाब बंगनि बांकुरा रेल स्टेशनाव लाखिनानै थानाय गंसे मालगारिखौ गोख्रै खाथिजों फैनाय गुबुन मोनसे मालगारिया सौख्रांफैदों। बे जाब्रथायाव मालगारिनि इन्जिनजों लोगोसे माखासे दाबाफोराबो खहा जादों। लोगोसेयैनो रेल लामा आरो प्लेटफर्मनि सिगनेल रुमनिबो खहा जादों होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बांकुरानिफ्राय बिस्तिपुर फारसे थांबाय थानाय मोनसे रेल लामायावनो गुबुन गंसे मालगारियाबो फैनायनि जाहोनावनो बे गिख्रंथाव जाथाया नुजाथिदों। स्टेशननि प्लेटफर्मआव एनाउन्स होबाय थानाय समावनो हरखाबै गंसे मालगारिया उन फारसेनिफ्राय सौख्रांफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे सौग्रावलायनायाव ओनसोलनि थागिबिफोरखौ मोनसे गिखांहोनाय थासारि सोमजिखांहोदों होननानै मिथिहोदों। बे जाथायाव सासेबो सुबुंनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोनाखैब्लाबो, नाथाय मालगारिनि सालायगिरिया गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायनि उनावनो गोबां रेलगारिनि दाबाखौ बोखांनो गोनां जानायाव दावबायारिफोरनि फारसे जेंना नुजाथिदों होननानै मिथिनो मोन्दों। गोबां सान बारलांबाय, नाथाय मणिपुर रायजोआव दासिमबो गोजोन थासारिया फैफिनाखै। मोननै हारिनि गेजेराव सोमजिनाय बे हिंसायारि थासारियाव मणिपुर रायजोनि गोबां सुबुंफोराबो जिउ खहा जानो गोनां जाबाय। हिंसायारि थासारिखौ नोजोर होनानै रैखाथि बिफानखौबो बारायनानै होदोंमोन, नाथाय थासारिया दासिमबो कन्ट्रलाव फैयाखै। हिंसायारि थासारिखौ नोजोर होनानै मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहयाबो माखासे सान सिगां मणिपुर रायजोआव खौरां लाफैनानै रायजोनि सुबुंफोरखौ गोजोन थासारि लाखिनो खावलायदोंमोन। नाथाय बे समावबो थासारिया आउट अफ कन्ट्रल जानानै दं। बे हिंसायारि थासारिखौ नोजोर होनानै मणिपुराव फिन आरोबाव सानबानि थाखाय इन्टारनेटखौ बन्द खालामनानै होबावबाय होनना मिथिनो मोन्दों। दैयाव गबनानै सानै गथ'नि जिउ खहा। बासुगावनि निसिनाफारायाव सानै गथ'आ कानिपुर दैयाव गबनानै जिउ खहा जादों। चिरां जिल्ला बासुगाव थानानि बेन्दोंआव थानाय निसिनाफारानि कानिपुर दैयाव सानै गथ'आ दुगैनाय समाव दैयाव गबनानै जिउ खहा जायो। दैयाव गबनानै जिउ खहा जानाय सानै गथ'फोरनि मुङा जादों 13 बोसोर बैसोनि गपाल चक्रबर्ती आरो 14 बोसोर बैसोनि नारायण बर्मन। बे जाथाया मैया एबा 25 जुन खालि बेलासिनि 2 रिंगासो समाव जादोंमोन। एसडिआरएफनि हानजाया कानिपुर दैयाव गबनानै जिउ खहा जानाय नारायण बर्मनखौ दैयाव नागिरनानै बोखांनो हाबाय, नाथाय दासिमाव गपाल चक्रबर्तीनि गोथै देहाखौ कानिपुर दैयाव एसडिआरएफनि हानजाया नागिरनानै मोनथ'वाखै होननानै मिथिनो मोन्दों। बर'नि आंगो फिसा अपुर्न नार्जारिया स्वीडेनआव इन्डियान वुमेन फुटबल टीमनि केप्टेन महरै टीमखौ दैदेननो थियारि जाबाय। आंनि फारसेनिफ्राय बिथांनिसिम बेस्ट अफ लाक जासिहरनाय थाबाय। भारतनि बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बियाब आरो सिमा दाफामफिननायखौ रायजो राजाफोरा गनायनानै लानो हायाखै। फैगौ 28 जुन खालाराव उदालगुरि जिल्ला आरो तामुलपुरनि बर' रायजो राजाफोरा खुद्रिसारनाय हाबाफारि लानो साखाफारा जादों। थांनाय 20 जुन खालाराव भारतनि बिसायख'थि आय'गआ बियाब आरो सिमा दाफामफिननायनि ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै उदालगुरि जिल्ला एबसुनि मावखुलियाव
बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि आरो मेलेमजिबिफोरा थांनाय सानखालि मोनसे गोनांथार सावरायमेल लादोंमोन। मख'नो गोनांदि बे सावराय हाबाफारियाव गोबां बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै आरो मेलेमजिबिफोरनि बाहागो लानायाव मोनसे गुवारै गोथौ सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे गोनांथार थांखि लादों। थांखि लानाय बायदियै भारतनि बिसायख'थि आय'गआ फोसावनाय ड्राफ्टखौ बिथा खालामनानै फैगौ 28 जुन खालाराव बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा ज' जानानै गावबा गावनि जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव सरकारनि फारसे खुद्रिखांनाय हाबाफारि लानो थांखि खालामदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।